खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव गुनं बनरगाव बियाबनि बिजाथि महरै लुबैनाय बिथां कुमुद चन्द्र नार्जारिनि मोनसे गोख्रों बाथ्रा क्लियार बाथ्रा बुंथिदों बिथां कुमुद चन्द्र नार्जारि बिथाङा रोखा बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया गुनं बनरगाव बियाबाव बे समाव खनबा बा खेबबा बिसायख'थि खुंजागोन नाथाय खेबफ्रोमबो बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि हानजाया जेननायनि रेकर्ड गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां कुमुद चन्द्र नार्जारि बिथाङा स्पेशली जोंनि बनरगाव समस्ति 9 नं बनरगाव समस्तिया दिनैसिम खनबा जागोन नैबे इलेक्शना बहाय खेबसेबो जेनफेराखै बेबारावबो जोङो जेना बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गुनं बनरगाव जे बियाबाव मोनसेबो बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि हानजाया जेननायनि रेकर्ड गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां कुमुद चन्द्र नार्जारि बिथाङा आरो फैबाय थानाय समावबो बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजायानो देरहासारगोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां कुमुद चन्द्र नार्जारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बनरगाव बियाबनि रायजो राजाफोरा 70% आरो बिपिएफ राजखान्थि हानजाजों दङ भटार्स रायजो राजाफोरा बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाजोंनो दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां कुमुद चन्द्र नार्जारि बिथाङा जोंनि भटार्सआ दासिमबो मेक्सिमाम दङ 70% दासिमबो जोंनि बिपिएफ हिसाबै भटार्स दङ जों बेखौ अलरेडि एनालाइसिस खालामना मोनबाय आरो बेनि अनगायैबो बिथाङा बिजेपि राजखान्थि हानजानि आथिखालनि एमसिएलए बिथां राजीव बांगाल बिथांखौबो थामहिनबा राजीव ब्रह्म बिथांखौबो बुंथिदों जे बे समाव बिथाङाबो जे गुबुन जायगायाव जे बे समाव जगदान जादों बा जाहोबाय दं रायजो राजाफोरखौबो होननानै सोंथि खालामदोंमोन खौरांगिरिया आरो बेनि फिननायाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव सुबुंखान्थि हादोराव बयहाबो बिसायख'थि गेलेनो हायो बयहाबो गुबुन समाव जगदान होनाय बा जइन होनाय बेखौ लाहोनो हायो नाथाय बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजायानो गुनं बनरगाव बियाबाव देरहासारगोना रोखा मानोना सिगांनि जुदि फारिखौ नायोब्ला गुनं बनरगाव बियाबाव जेननायनि रेकर्ड गैया बिपिएफ राजखान्थि हानजाया मानोना रायजो राजाफोरा 70% बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाजोंनो दङ होननानै बिथां कुमुद चन्द्र नार्जारि बिथाङा बुंथिदों आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव रायजो राजाफोरा जोंजों दङ रायजो राजाफोरा बे समाव बिपिएफ जों दङ होननानै बाथ्रा बुंथिनायखौबो बे समाव नुनो मोनो दानिया फैदो बिथां कुमुद चन्द्र नार्जारि बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों आबुङै नोंथांमोननि गेजेराव होनि गासै रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय दिनै बनरगाव 9 नं बनरगाव समस्तिनि थाखाय मोनसे जारिमिनारि दिन गोथार दिन दिनै बे 23 मे खालि जोंनि बे बनरगाव ब्लक अफिसखौ जोङो दिनै खुलिनो हाहैबाय लोगोसेयैनो बेजों बहाय दावलिगुरि प्राइमारि हिसाबैबो जोङो अफिसखौ दाजाबफानाय जागोन जिहेतु जोंनि इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि जाबोगासिनो दङ दा बेनि थाखाय जोंनो ज' सावरायलायनायनि डिसिसन लानायनि मोनसे प्लेटफर्म नांगौ बे प्लेटफर्मानो जाहैबाय अफिस जोङो आगोलनिफ्रायनो नाजाबाय थादोंमोन किन्तु ओरै फारसेथिं जे मिटिं सिटिं बायदिसिना माबानि थाखाय टाइमखौ मोनथ'वाखैमोन दिनै किन्तु जोङो खुब गोजोनथाव बाथ्रा दिनै जोंनि ब्लक लेभेलजों लोगोसे रायजो राजाफोरनि बायदिसिना सावरायनो गोनांफोरखौ जोङो बेवहाय जिरायनानैनो सावरायलायनानै जोंनि फैबाय थानाय इलेक्शननि प्लेन पलिसिफोरखौ बानायनो हागोन बेनि थाखाय जोङो खुब गोजोननाय मोनदों नोंथांमोना दासान्दि दाब गामिफोराव समस्तिनि सिङाव थानाय गामियाव मिथिं खालामगासिनो दं रायजो राजाफ्रा नोंथांमोनजों माबायदि गसंथानो धन्यबाद जोंहा बियो थांनाय 4-5 मासनि आगोलनिफ्रायनो CWC प्लास PMB पलिसि मेकिं बडिनिफ्राय मोनसे बिथोन दङ इलेक्शना जिहेतु फैगासिनो दङ बेनि थाखायनो जोंनि गासै कर्मकर्ता गामि लेभेलनिफ्राय आरम्भ खालामनानै सेन्ट्रेल लेभेलसिम जोंनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि मावफारिया बुथ लेभेलनि मावफारिया ब्लक लेभेलनि मावफारिया प्राइमारि लेभेलनि मावफारियाफोरखौ बिथोन होदों बे हिसाबै जोंबो
बा आंबो नैबे ब्लक लेभेलनि दैदेनगिरिफोर प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफोरजों जोङो शेड्युल प्रग्राम बानाय राजुहुवा मिटिं बानायदों लोगोसे जोङो दा बुथ लेभेलावबो हाबे मिटिं खालामगासिनो दङ आरो जोंहा सम सम हाउस टु हाउस न'खर न'खर हाबनानै जों माबागासिनो दङ बहाय हाबनानै नुनानै रायलायनायनि गेजेरजों गोबां मोनसे पजिटिभ नुदों रायजो राजाफ्रा गासिबो लुबैदों बे बाराव BPF-खौनो नांगौ BPF-खौ जोङो जेरैखि जाया लाबोफिनगोन बायदि रेसपन्सखौ नुनानै आंबो सासे बिजाथि हिसाबै दाबिदार हिसाबै बिराद इच्छुक जादों लोगोसेयै आंनि ब्लकनि टीम बिथांमोननि जे स्पिरिट बेबो आंखौ जथेस्थ' इनकारेज होदों ओमफ्राय बे बिथिंनिफ्राय जे गिदिंनानै आं नुनो मोनदों बुहुद पजिटिभ स्पेसियेलि जोंनि बनरगाव समस्ति जे 9 नं बनरगाव समस्तिया दिनै खनबा जागोन नैबे इलेक्सना बहाय खेबसेबो जेनफेराखै बे बारावबो जोङो जेना मानो होननानै बुङोब्ला जोङो भटार एनालिसिस खालामनानैबो मोनदों जोंनि भटार्सआ दासिमबो मेक्सिमाम दङ 70% दासिमबो जोंनि BPF हिसाबै भटार्स दङ जों बेखौ अलरेडि एनालिसिस खालामना मोनबाय बे हिसाबै जोंनि टीम आंजों लोगोसे आंनि मावफारिया बिराद खुसि दा जोङो जास्ट बिसोरखौ रिमाइन्ड खालामदोंल' बे हरनि आगोल मोनसे जोङो बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों आरोबाव जे BPF-खौ लाबोनांगौ बे खोथाखौ जिथु बिथांमोना गोसोआव दंखायो जों बिथांमोनखौ जास्ट ओरैनो इनफरमेसन बा बिसोरखौ ओरैनो माबा हिसाबै जोङो सावरायनाय हिसाबै बे प्रग्रामखौ लागासिनो दं BJP-नि MCLA राजु कुमार ब्रह्म गोबां BPF-नि हेफाजाबगिरिफोरा जयेन जाबाय माबायदि बिथां राजिब कुमार ब्रह्म बा डेम'क्रेटिक कान्ट्रि बहाय बयहाबो राइट्स दङ खालि राजिब ब्रह्मल' नङा गोबां बहाय पलिटिकेल हान्जाया भट गेलेनो सेस्था खालामगोन बयबो नाजागोन बिथाङाबो सासे केन्डिडेट हिसाबै बिग्रा बे हिसाबै बिथाङाबो गावनि सेस्थाखौ खालामबाय थागोन जों मिथिगौ जोंनि जायगायाव गोबां मानसिफ्रा ओरैनो थांलाय फैलाय गासिबो नट अनलि जोंनि बनरगावल' नङा नोंथांमोना माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै श्रीरामपुरसिम बे रोखोम जयनिं ओरैजालाय जागासिनो दङ बा जादों आरो माखासे नट डाउट बे बोसोरबासोआव जोंनि दानि सरकारनि जायनाखि बेंनाय बहाय रांखान्थि साइडनिफ्राय गोबां उसुबिदा रायजो राजाफ्रा मागासिनो दङ बिनि खाथिराव हयथ' सोरबाया सासे सानैया एफा एनै मददनि थाखाय थांदों बहाय मेजर बिदि थाङाखै जेसेबां थांदों बिसोरो साबानि जायगायाव 100 जन देखायदों खिन्थु जोङो लगेनो थांफिननानै बिथांमोनजों रायज्लायदों बिसोरो जास्ट ओरैनो पेपाराव थानाय बादिल' खिन्थु प्रेक्टिकेलि जोंजोंनो दंजोबो सम जायोबा बिथांमोना गासिबो फैजोबगोन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बुथ लेभेल प्राइमारि लेभेल आरो स्पेसियेलि जोंनि ब्लकनि जेनाखि टीम बिराद स्ट्रं बिथांमोनानो बिसोरखौ मोजाङै कन्ट्रल खालामगासिनो दं बिथांमोना खोथा होदों बे साइडनिफ्राय जोङो थ' सिन्था खालामाखै जोंहा दिनैसिमाव आं दहायनो बुंदों 70%-आनो दासिमबो जोंनो दङ बे हिसाबै जोंनो 70% गाहामबो मानसिबो नांखाया खिन्थु अब्लाबो जों मेक्सिमाम मार्जिनाव देरहानायखौसो जों दा जुजिगासिनो दङ गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै
थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।